बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। मैया 27 जुन अदेबानि रबिबार मैयानि सानाव आसाम विधान सभानि बुंथिगिरि थामहिनबा फानेरि बियाबनि एमएलए बिथां बिस्वजित दैमारिया बेरगावआव जौगाखां खोन्दोनि आवथायाव थानाय रुपाघाट गामियाव मोनसे दानाय लुनाय एबा सि जोम दिहुननाय मिरुखौ बेखेवना होदों। बे मिरुनि गेजेरजों आइजोफोरा गावनि आखाइजोंनो दानाय लुनाय सि जोम खसाब बायदि जिफोरखौ दिहुनना फानहैनो हागोन आरो बेवहायनो बायदि डिजाइनफोरखौ बानायनोबो सोलोंनो खाबु मोननो हासिगोन। बे बाथ्राखौ रोखा फोरमायथिना होयो आसाम विधान सभानि बुंथिगिरि थामहिनबा फानेरि बियाबनि एमएलए बिस्वजित दैमारि बिथाङा। गुबुन खौराङाव फैबावदो, बाक्सा जिल्लायाव हरनि समाव मोनसे गिथावना जाथाय जानानै थांदों, जेराव बाक्सा जिल्ला सालबारि UPPL दोलोनि आफादगिरिखौ न'आव फैनानै UPPL दोलोनि मावथिफोरानो बुथारनायनि हुमखि होफैदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला सालबारि ब्लकनि लाइमोन UPPL आफादनि अखन दैमारि आरो सालबारि पेरेड बडि ब्लकनि आफादगिरि चक्रधर बसुमतारी मोना सालबारि UPPL दोलोनि आफादगिरि जगेश्वर बसुमतारीनि न'आव फैनानै बुथारनायनि हुमखि होलाङो। मख'नो गोनांदि जगेश्वर बसुमतारीया गावखौ बुथारनो हुमखि होफैनाय UPPL दोलोनि मावथि सोद्रोमाफोरनि सायाव पुलिसनो गसर होनायबो जाबाय होनना खौरां मोननो हादों। लोगोसेनो थाबैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनियावबो सालबारि UPPL दोलोनि आफादगिरिया बे जाथायनि सायाव नायबिजिरना जेंनाखौ सुस्रांना होनोबो खावलायदों। दानिया आरोबाव फैबावदो, चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा थानानि सान्तिपुर हालामनि खोला सिमलाबागान गामिनि दाब्ला बसुमतारीनि फिसाजो 17 बोसोर बैसोनि माइनाव बसुमतारीखौ सा निज्लागुरि गामिनि गंगार नार्जारिनि फिसाज्ला 22 बोसोर बैसोनि रबिराम नार्जारिया गावनि बिसि फिसा थाखासेयावबो बैसो जायै सासे उन्दै हिनजावसाखौ लाना गुबुन दाबसे जायगायाव दोनखारलांदों होनना खौरां मोननो हादों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला दा हिनजावसानि नखरा सान्तिपुर पुलिस थानायाव केस होनायबो जाबाय। लोगोसे बुहुमनि साफ्रोम रायजो राजानि सेरावनो नखरनि सुबुंफोरा बिसोर सानैखौ नुदोंब्ला जामबुंनि गेजेरजों खिन्थाहरनो खावलायदों। होखानाय जामबुंनि नाम्बार 9864623765। आरोबाव फैबावदो, गोजोनथाव खौरां, बिटिसि बिसायख'थियाव UPPL दोलोनि बिजाथि महरै फोसावदिं मेलफोराव MCLA राकेश ब्रह्म बिथाङा रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदिनो मुसलपुर बियाबनिफ्राय देरहालांखांनायनि उनाव खामानिफोरखौ फारि फारि मावनो आखायाव लानायखौ नुनो मोन्दों। बे समावबो बिथाङा रायजो राजाफोरनो जे खोथा होदोंमोन, मुसलपुर बियाबनिफ्राय देरहालाङोब्ला गावनि मोननो गोनां MCLAनि दाननि बेथनखौ लायालासिनो बाथौ थानसालि, ब्रह्म सिबिसालि, मन्दिर, नामघर, गिर्जा, मस्जिद बायदि इसोरनि थानसालि लुफुंनो थाखाय मुसलपुर हालामनि गामियाव रायजो राजाफोरनो होनाय जागोन होनना खोथा होनाय बायदिनो बिथाङा मैया गावनि गिबि बेथनखौ काटनिपारा आरो सिमलिगुरि गामियाव थानसालि लुफुंनो थाखाय 50,000 रांखौ रायजो राजाफोरनो गथायनानै होयो। बेजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव गावनि बेथनखौ लायालासे बिब्दिनो थानसालि लुफुंनो थाखाय इसोर थानसालिफोराव फारि फारियै होलांबाय थागोन होननानै बिथाङा फोरमायबावो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो, BPF राजखान्थि दोलोनि गोख्रों दैदेनगिरि बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङा मोनसे गोख्रों थांखि लादों, जेराव बिथाङा फोरमायना होदों दि जुदि BPF दोलोआ महाजोतजों थाफायो अब्ला BPF दोलोखौ नागारसिगोन होनना। मानोना गोनांथि जायोब्ला फैबाय थानाय समाव बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङा उदां बिजाथि महरै बिसायख'थिखौ गेलेसिगोन होननानैबो फोरमायो। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि थांनाय आसाम विधान सभा बिसायख'थियावबो BPF दोलोआ महाजोतआव थानायनि थाखायनो गावनि देरहानांगौआ देरहानो हायाखै होनना। मानोना BPF दोलोआ महाजोतआव थाफानानै माखासे भटआ गावस्राजोबनायनि जाउनावनो गाव जेननो गोनां जादों होनना बारग' मन्त्रि बिथाङा फोरमायो। बेजों लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि साफ्रोमखौबो BTC सोरखारखौनो मदद होनांगौ। BTC सोरखारखौ मदद होब्लासो BTC ओनसोलाव जौगानाय फैगोन होननानैबो बिथाङा रोखा फोरमायबावो।
आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो मुलुगनाङै कभिड-19 नि साग्लोबसारनाय भाइरासजों जुजिनो थाखाय भारत हादराव सोरखारा गासैनोबो भेक्सिन होनाय हाबाफारिखौ जोबोर गोख्रैथिजों मावबोगासिनो। बे समावबो हादराव 18 बोसोरनि गोजौनिफ्राय लानानै कर'ना भेक्सिन थुनाय हाबाफारिया गोख्रोङैनो सोलिगासिनो दङ। आरोबाव बे समाव खौरां मोननो हाबावदों दि जोबोर खम समनि गेजेरावनो 12 बोसोर बैसोनिफ्राय लानानै 18 बोसोर बैसोसिमनि थाखाय मिरु सोरखारा भेक्सिन होनायनि हाबाफारिखौ आखायाव लासिगोन होनना। लोगोसेनो 12 निफ्राय 18 बोसोर बैसोनि गेजेरनि साफ्रोम नोगोरारिफोरनो बोहैथि बोसोरनि जोबनायथिं जायडास केडिया भेक्सिनखौ होनाय जागोन होननानै मिरु सोरखारा मिन्थिहोदों। दानिया आरोबाव गुबुन खौराङाव फैबावदो आसामाव दासिमबो खायसे जिल्लाफोराव कभिड-19 नि साग्लोबसारनाया रुइलांनो हमाखै। बेखौ नोजोर बोना आसाम सोरखारा आरोबाव गासै जिल्लाफोरनि थाखाय कभिड-19 नि गोदानै नेमखान्थि फोसावना होबावबाय। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गवालपारा, बिश्वनाथ, मरिगाव जिल्लाखौ आबुं कन्टेनमेन्ट जन फोसावना होबाय। बिनि अनगायैबो गलाघाट जिल्लानि बकाखात महकुमाखौबो आबुं कन्टेनमेन्ट जन फोसावदों। बे गंथाम जिल्लाजों लोगोसे बकाखात महकुमायाव दिनै समबार अदेबानि 28 जुन दिनैनि सानखालिनिफ्राय कभिडनि बे गोदान नेमखान्थिखौ बाहायनो नांसिगोन। बेजों लोगोसेनो गुबुन जायगा एबा गुबुन जिल्लाफोरावबो माखासे नेमखान्थिखौ फोसावनानै होदों, जेराव गुवाहाटी नोगोरमायाव 3 रिंगासिम गासैबो दखानफोरखौ खुलिनो थाखाय गनायथि होबाय। लोगोसे बेलासिनि 4 रिंगानिफ्राय फुंबिलिनि 5 रिंगासिम नाइट कार्फ्युआ सोलिफिनगोन। बेजों लोगोसे मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांनायखौ दासिमबो बन्द खालामनानै दोननाय जादों। बेनि अनगायैबो कर'ना गोसारनाया खमायलांनाय जिल्लाफोराव मावखुलि दखान बायदिफोरा सानजौफुनि 1 रिंगासिम खुलिनो हागोन आरो बेलासिनि 2 रिंगानि उनाव कार्फ्युआ जागोन। बे जिल्लाफोरा फारियै नलबारि, बाक्सा, कक्राझार, बजालि, कामरुप, दरं, सनितपुर, नगाव, हजाइ, गलाघाट, जरहाट, शिबसागर, तिनिसुकिया, लखिमपुर, धेमाजि, काछार, करिमगन्ज, कार्बि आलं आरो डिब्रुगड़ लोगोसे सुरुपथार महकुमा। बिनि अनगायैबो आरोबाव कर'ना भाइरासनि अनजिमाया खमायथारनाय जिल्लाफोराव मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय अखानायै फुंनि 5 रिंगासिम कार्फ्यु थागोन आरो बे जिल्लाफोराव बेलासिनि 4 रिंगासिम दखान फालांगि फसंथानफोरा खुलिनो हागोन। बे खान्थिनि गेजेराव दङ कामरुप, खोला सालमारा, माजुलि, बङाइगाव, चिरां, अदालगुरि, सोनाब कार्बि आलं, डिमा हासाव, चराइदेउ आरो हाइलाकान्दि जिल्ला। दिनै फुंबिलिनि नोंथांमोननो होनो लानाय खौरांफोरा बेखिनियानोमोन। एसेनोसै, गोजोन्थों।